टाउनाव थांब्लाबो लांफाथारगोन आं नोंखौ सना बाजाराव थांब्ला। हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बे भिडिअनि टाइटेलानो जादों जुमफ्लिबिर गन्थं। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो। आरो बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौबो लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो। आरो नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनानै होलाङो।